खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी। आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारि आरो गेजेराव माखासेल' घन्टा दंसै आरो बे आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट साननायनि सिगां नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बिजाथि एबा विधानसभा बिसायख'थियाव बिजाथि महरै देरहाब्लाबो एबा देरहानो थाखाय एबा देरहाखांनायनि उनाव रंजानो थाखाय जौ लोंनोब्लाबो जौ मोननाय नंला आरो जेनग्रा बिजाथिफ्राबो जेननायनि दुखुजों दुखु खालामनो थाखाय जौ लोंनोब्लाबो जौ मोननाय नंला। मानो होनना बुङोब्ला गाबोन थामहिनबा 4 मे खालाराव रायजो नाङैनो मोनफ्रोमबो जिल्लायाव ड्राई डे महरै फोसावनाय जाबाय। बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय ड्राई डे महरै फोसावनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय गाबोन थामहिनबा 4 मे खालाराव रायजोआव आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारि सोलिगोन। बेखौ नोजोर बोनानै आसाम नाङैनो गाबोन ड्राई डे महरै फोसावनाय जाबाय। बे समाव फिन फोरमायबावोदि जुदि देरहागिरि बिजाथियाबो जुदि रंजानो थाखाय जौ लोंनो नागिरो एबा जौ नागिरो अब्ला गाबोन जौ मोननाय नङा आरो जेननाय बिजाथिफ्राबो जुदि दुखु खालामनो थाखाय जौ लोंनो नागिरो अब्लाबो जौ मोननाय नंला। मानो होनना बुङोब्ला गाबोन रायजो नाङैनो ड्राई डे महरै फोसावनाय जादों। देरहानानै रंजानो थाखाय जौ लोंनोब्लाबो जौ मोननाय नंला आरो जेननानै दुखु खालामनो थाखाय जौ लोंनोब्लाबो जौ मोननाय नंलिया। मानो होनना बुङोब्ला गाबोन ड्राई डे रायजोआव आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया गाबोन लागातार सोलिगोन।